खुलुमबाय जोंनि बर' हारिनि आंगो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननि थाखाय मोननैसो रादाब लानानै फैदों। दुखुनांथाव खौरां। माजुलि बुरलुंबुथुर दैमायाव नावजों नाव सौग्रावलायनानै नावा गोदोनानै गोबां दावबायारिफोरनि जिउआ खहा जादों। खौराङाव मिथिनाय बायदिब्ला गंसे नावा सा 100 जन दावबायारिफोरखौ लानानै मैया बेलासि 4 रिंगासो समाव लानानै बे जाब्रबथाया जादों। खोनानो मोन्दों बे जाब्रबथायाव आइजोफोरखौ लाफानानै गथ'साफोरबो दङमोन आरो बे नावा खलाबारि घाटनिफ्राय माजुलियाव थांगासिनो दङमोन। दायो बिसोरखौ रैखाथि हान्जाया नागिरनाय सोलिगासिनो दङ। कर'ना भाइरासनि नेमखान्थिखौ लाखिनानै बे बोसोरनि दुर्गा फुजाखौ फालिनो हागोन होननानै आसामनि गिबि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनानै होदों। बे बोसोरनि दुर्गा फुजाखौ 11 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम फालिनो हागोन। अब्लाबो दासिमबो कर'ना भाइरासआ जोबस्राङाखै। बे बाथ्राखौ बुंदों हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। दानिया नेक्स्ट रादाब। खोनानो मोन्दों खनसे खननै नङा 25 बार खारखुमाबाय सासे आइजोआ। बे सोमोनांथाव जाथाया आसामनि सिङाव जादों। नगाव सिंनि लवाकर गामिनि गुलजार मुसिनि बिसिया हाबानि 10 बोसोरनि उनाव 25 बार खारखुमाबाय। दानिया नेक्स्ट रादाब। दासान्दि सानफा एफा जामलांनो हमदों बिपिएफ पार्टिनि मददगिरिफ्रा। बे समाव बिपिएफनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बिपिएफनि मददगिरिफ्राबो बिजेपिनि फारसे गोसो होनायखौ नुनो मोन्दों। दिनैनि रादाबा बेखिनिल'मोन लोगोफोर। भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा लाइक, साबस्क्राइब, शेयार खालामदो लोगोफोर।